बिथांमोना बुंनो रावानो गैला खालि शान्ति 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 मामोन बिथांमोननि आन्दोलननि उद्देश्यआ बेखौ बुंग्रोना हारसिङै सिरि सिरि जे बिथाङा एकर्ड खालामहैबाय सोरनाबा सोंदोंमोन ना बड'लेण्डखौ गारदो शान्ति खालामना लाना फैदो सोरबा बुंदोंमोन दिनै बिथांमोननि खुगायाव जेबो भाषा गैला शान्तिनि बादै शब्द जेबो बुंनो गैला किन्तु बिथांमोननि शान्तिनि समावनो जों नुगासिनो दङ शान्ति सोरबा दुखुथिया सुबुंफोरनि न' बां सिफायनाय हा गैजायै मानसिखौबो दिनै मोनसे हानिफ्राय उच्छेद खालामनाय मालाबा दादागिरि सोरखौबा फैलाबायनाय जों नुफेरबाय टाउन कमिटिनि चेयारमेनानो गसाइगावआव टाउननि गासिबो रायजो राजाखौ दखानिफोरखौ बुनाय जों बेखौबो नुदों क'क्राझाराव गोबां दावराव आदानि हा होनायनि बेलायावहाय बेनि सायाव बुङो जोंहा सोरबा आदानिनो हा होनाय सोरबा माबानिनो हा होनाय जोंहा बेयाव बुंनांगौ गैया किन्तु सोरबा नोंनि थागिबि मानसिखौ होखारनानै हा होनायाथ' जुक्ति गोनां नङाना सोरखौबा दाङाबाजि खालामलायनानै सोरखौबा होखारलायनानै बुख्रु सुख्रु खालामलायनानै जुदि सोरबा कम्पानिनो हा होनो नागिरोबा बेथ' मोजां खामानि नङा किन्तु जों बुङो मा इन्डास्ट्रि जा नागिर हा नागिरनानै हो नङा होमबा जेरै बिथांमोना हाग्रामा महिलानि समनि माबा मा होनो रामदेबनो होनाय माबा होनाय खोथाफोरखौ बुंनो नागिरदों रामदेबनो होनायावथ' बिदि जेबो समस्या जायाखै रायजोआ रावबो आपत्ति लाबोआखै आंहाथ' मा बुंगोन जोंहाथ' रायजो राजाया जिहेतु गावनि हा बे हाखौ जिहेतु मोननो लुबैयो रायजो राजाखौ बेबायदि खस्थ' होनाया थिग नङा खस्थ' होनाङा बयहाबो हानि मोन्थाय मोननांगौ अधिकार दङ बे मोन्थायखौ मोन्थों आं बेखौनो खावलायो जिरा प्राइमारिनि आन्दाराव टटेल 39 ना टटेल 39सो गुबुन गुबुन हान्जानि लोगोसे बर' फरायसा आफादावबो खामानि मावबोनाय बेबायदि सुबुंफ्रा दिनै जयेन जागोन खोब मोजां निजरा प्राइमारिया फिसा प्राइमारि फ्रायथ' बिपिबानो गोजाखा आरो दा बिथांमोना फैबावबाथ' आरो निजराया बुहुत मजबुत जागोन आरो जोंना बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा फ्राय खोथाफोरखौ बुजिजोब्बाय गोदोआव बेफोरबायदि ओनसोलाव माने बिभिन्न समाव माने बर' फरायसा आफादानो होन सोरबा सोरबा होन गुबुन गुबुन खोथाजों रायजो राजाफोरखौ आन्दायहोबाय थायोमोन किन्तु आसल खोथाया मा दिनै बिथांमोना बुजिबाय दा इउपिपिएल दोलोआ जे एकदम नंखाय खोथा बुंदोंमोन खामानि मावनो हायाखै बेफोरबायदि ओनसोलाव मोजां फरायसालि गैया भेन्सार स्कुलखौ सरकारि जागोन होनदोंमोन खालामनो हायाखिसै प्रमान जाबाय महिलाफोरखौ बिथांमोना बिराद अननाय होगोन होनदोंमोन हायाखिसै प्रमान जाबाय माने गासिबो दिगाव मोनफा मोनफा प्रमान जानायाव दिनै ओमफ्राय जि नुबाय जों सरकाराव गैयै एमएलए हिसाबैब्लाबो बिथांमोननि फ्राय समस्याफोरखौ गिदिर फिसा जोङो खम परिमाणे समाधान खालामगासिनो दङ बेनि जाहोनाव दिनै बिथांमोना जोंनि सायाव जथेस्थ' बिसास फैदों आरो बिदिनो जोंजों सानसे सानसे जयेन जाबाय थादों आरो आं नुदों दा निजरा प्राइमारिया जोंना बिराद स्ट्रं आरो स्टेटमेन्टआ नंखाय ना मा बे बिथांमोननि जि नटिफिकेसन बेखौ नायबानोथ' नुगोन ना बेखौथ' नायदों रायजो राजाया बेवहाय प्रटेस्ट खालामदों रायजोआ प्रटेस्ट खालामदोंबा बेवहाय असान्ति जादोंब्ला बेखौ बिधान सभायाव लांनाया आंनि दायित्व दिनै जुदि नंखाय नङामोनब्ला मानोथो बे अर्डारखौ बिथांमोना केन्सेल खालामनांगौ जाखो मानो केन्सेल खालामनांगौ जाखो दिनैथ' बिथांमोननि जि मोनसे अर्डार बरनदोंमोन बे हाखौ माने बेम्बु प्रसेसिंनि नामाव माबा खालामनाय आंथ' मिथिनायाव केन्सेल खालामनांबाय बिथांमोना दिनै रायजोआ साक्सेस जादों आंनि थांखियाथ' बेनो रायजोखौ सहाय होनाय बासमती सेरफाङा जिहेतु बिजेपिनि दखलाव बिपिएफनि दखलाव फैनायनि बेसेबां बिजेपियाथ' खनसेल'सो बेनि बाखियाथ' माबायानो गोजा बिपिएफआनो गोजा खननैया खनसे गेजेराव कंग्रेस फैदों लोगो लोगो सोलायफिनदों ओंखायनो देग्लायबो एखे नायदोंमोन रायजो राजाफ्रा खनसे गोथाव ना गोखै ना गोखा मिथिबाय बिपिएफआव फैफिनगोन बेखौथ' फैलार जादों बिथांमोना जेब्ला बिटिआर एकर्ड जादों रायजो राजाया बिदि सानाखैमोन बिटिआर एकर्डनि गेजेरजों एखे राहैनो खुनु कमिसन थमिसननि खोथा गैया जेसेबां सनितपुर आरो बिश्वनाथआव बर'